Bkwac ni CM Mihinesar Bosumtari Angga Bipa Tulungani Punka Zamini Kumar Najarini Naiti Tinesanko Dini Stanzari Nagani Siemens Sapurio Mehergrang Habaparizam Parido Undivided Lokhimpur District Committee ex Belti Welfare Society ni Mauko CM Mihinesar Bosumtari Angga Bipa Jamini Kumar Najarini Tainaisanko Parido Bitangni Tainai Sanau Dinai Ansani Gabang Daidengri Rise Razapra Duku Permanizing Legacy Bitangni Gazan Zilmani Takai Iseranism Aros Kabda Habapari by day Jamini Kumar Najarini Sawario Gibi Bibar Bausina MSB Bodo Gazo Price Salini Bargolingai Gahai Ferengiri Lolit Sandravoro Legacy in Hepazapoya Mirako City Borosubung Aparni Apargiri Moranjan Busmutari BKW Sini Gahai Maupung Sadrama Mihinisar Busmutari, Kausati Borosubung Aparni, Basangiri, Birendra Kumar, Brahmo, BKW SNE Lengai, Masigiri, Srizan Busmutaria. Today, hi, Kausati Borosung Aparni Banzainayao, Rungsari Jamini Kumanadari, Zaini Bimunko, Tulungani Punka, and Nanai, Tangai Busarapos on Yadanga. I bego Guboy, Mungatamba Kora Zelanisimo Tanai. Bonorgao Dokora Benin Singo Tower, Nai Karabari Gami, Begamiao Tulungani Punga, Jamani Kumandazari, Angni Bipa, Banjagiri Bipa, Kangiri Bipa, Beni Sarado, Kangse Bishumbi Posano Lana Jadam, Arabe Bishumbiko, more and Iba Sepkangani, Segangawai, Zaigani. Dokora Boro Fraisa Pat Bono Dokora Boro Fraisa Pat Are Bono Primary Boro Tunlaya Pat Are Gorongra Subungfोर ज' लोगो नांना सावरायनायाव मोनसे थांखियाव फैनो हादोंमोन जे रुंसारि जामिनि कुमार नार्जारिनि बिमुङाव जि मोनसे बिसम्बिखौ फोसावनाय जागोन बावहाय रुंसारि जामिनि कुमार नार्जारिखौ मा बिमुं होनाय बेनि सायाव रायलायनायनि गेजेरजों बे थुलुंगानि फुंखाखौ लाबोनाय जादों आरो थुलुंगानि फुंखा बिमुंखौ दोननायनि ओंथिया बेनो जे आंनिनो आफा बिफा जामिनि कुमार नार्जारिया सासे गोग्गो आरो गोथार आरो सैथो सानस्रिनि सासे सुबुंमोन आरो बियो सासे मावथि सुबुंमोन आरो बियो थांनानै थानाय समाव बर' हारिनि थाखाय माखासे गोबां खामानि मावलांदों जेरै बनगर दखरा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि खेबथाम बियो आफादगिरिनि बिबान रुजुनलांदों आरो साबकाटा जाम्फै हजोंहाय दङ कुसुगाव जे कुसुगाव होननाय क'क्राझार जिल्लानि सिङाव दङ बेनिफ्राय बोहैबोनाय मोनसे दै बेनिफ्राय जाम्फै मोनसे जाय दैखौ लाबोनानै आबाद फोथारफ्राव लांनानै माइ गायनाय जायो आबाद मावनाय जायो बेखौ जाफुंसार होनांगौनि खामानियाव जाम्फै मोनसे आफाद दानानै लानाय जादों बेखौ नायग्रा बे आफादावबो आफाया बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन आरो गुबैयैहाय बै समनि थासारियाव बर' हारिनि गेजेराव बनगाव ओनसोलावहाय लेखा गोरों मानसि बा सुबुंनि अनजिमाया बाङायमोन आरो बे समावहाय बर' हारिनि जि मोनसे थासारि सोलोंथाइनि थासारि हारिमुनि थासारि रांखान्थि थासारि हा हुनि जि जेंनाफोर बेयो जोबोद जेथो गोनांमोन गुबुन हारि बुंनो थाङोबा खुंथाय गैयैयाव जायफ्रा दङ खुंगिरिफोर बिसोरो माब्लाबाबो जोंखौ मोजां मेगनजों नायामोन जों फारफ्रोमबो दिगावनो गाख्रेबजानाय नासयजानाय सुसिजानाय नासयजानाय हारिमोन बर' हारिया बे समावहाय सोलोंथायाव गोग्लैसोनाय बे ओनसोलखौ सोलोंथाइनि सोरां हर सारफावनो होननानै बिबान लानानै बावहाय मैखोम बर' ओनसोल बे बनगाव ओनसोला बावहाय बनगाव एमइ स्कुलखौ गायसननानै खामानि मावनायनि जे मोनसे बिबान लानानै मावबोदों आरो बेनि उनावहाय गोजौ फरायसालिखौ गायसननाय जादों जाय गोजौ फरायसालि बनगाव गोजौ फरायसालिखौ जोंनिनो बर' थुनलाइ मुलुगनि मुंदांखा थुनलाइगिरि आगुनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो जायखौ आंबो सासे बर' थुनलाइ मुलुगनि बा थुनलाइ मुलुगनि बिफा हिसाबै मान होबोदों मासि होबोदों मानगोनां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म साराबो बे बनगाव गोजौ फरायसालियावनो गाहाय फोरोंगिरि बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन दा बे गोबांथार दिगाव गोबां जेंना जेथोजों सौसिबोनानै खाथिबोनानैहाय बे फरायसालिखौ गायसननानै दिनैनि गोदान जोलैफोरा जि मोनसे सोलोंथाइ मोननाय खाबु लानो हादों बुंनो थाङोबा आफामोननि नाजानायनि गेजेरजों बा बै समनि बनगाव दखरानि सिङाव थानाय माखासे गेदेमा सुबुंफोरनि नाजानायनि गेजेरजों बे जायगायावहाय सोलोंथाइनि पहरखौ बा सोलोंथाइनि जे मोनसे लानाय खाबु बेखौ मोननो हानाय जादों जायनि जाहोनाव बुंनांगोन आरोखि
आफानि बाथ्राखौ बुङोबा बे खालि बे दिगावल'बो खामानि मावलाङाखै आरोबाव आबादनि दिगावथ' बुंनो थाङोबा गोदान मुगानि जि मोनसे खान्थिफोर जेरै ट्रेक्टरजों हालेवनायनि बाथ्रा आरो गोदान मोनसे आगजुफोरजों माइ गायनाय मारा होनाय बेफोरनि जि मोनसे गोदान गोदान आदब खायदा फैनायाव आफाहा खोब माने मोजां मोननाय दङमोन बाख्नायनाय दङमोन आरो बे गोदान खान्थिफोरजों आबाद मावनायनि थुलुंगा होनायाव खोब आखा फाखामोन मानसिफोरखौ दैदेननायाव खोब मोजांमोन बाथ्राया बेल' बेखौनो बुंनांगोन जे बेफोर गासै दिगखौ बिथा खालामनानैनो थुलुंगानि फुंखा जि बिमुं बेखौ होफैनाय जादों आरो बुंनो थाङोबा आरो आंनि बाथ्राखौ बुङोबाथ' गोलाव जागोन आंखौ थांनानै थानाय समावनो आं थैबायमोनखौनो आंबो फोथायना लायो मानोना 1984 मायथाइयाव जोंनि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट ओनसोलनि सिङाव थानाय समखौ बेवहाय सनापुर समखौ बे ओनसोलाव गिदिरथार दैबाना जानानै फैदोंमोन मोनसे समावहाय आरो जोंनि गासैबो माइ गायग्रा दुब्लिफ्रा बालाबारि जालांजोबदोंमोन बे समाव आङो बङाइगाव कलेजाव फरायदोंमोन आरो बे बङाइगाव कलेजाव फरायनाय समावनो आङो जेंनाजों मोगा मोगि गिलु बालु जेंनाजों फरायनायावहाय आं लामा आन्दायबायमोन बा गोथे जाबायमोन बे समावनो आफानि अननाय सायख्लुमाव आङो फरायनाय खाबुखौ लानो मोन्दोंमोन थि समावनो आङो आफाखौ लोगो मोन्दोंमोन आरो आफाया आंनो बिबारनि अननाय होनानै सासे फिसाखौ जेरै बानजायनांगौ खांनांगौ बे अननायखौ होनानै आंखौ फरायनाय खाबु होदोंमोन बिथांनि न'आव थानानै आफानि न'आव थानानै आङो पिअ आनजादखौ उथ्रिनो हादोंमोन आरो बि आनजादखौबो उथ्रिनो हादों आं पिअखौ 1985 मायथाइयाव उथ्रिनो हादों आरो बिएखौ आङो 1988 मायथाइयाव उथ्रिनो हादोंमोन आफानि अननायावनो आरो आंखौ संसार जानायनि हाबा हुखा होनाय गासै बिबानखौ आफाया रुजुननानै लादोंमोन आरो बे हिसाबैनो आंनि जिउआव बुंनो थाङोब्ला सासे गोदान सोरजिगिरिनि बिबानखौ रुजुननानै आफाया आंखौ दैदेनदोंमोन थुलुंगा होदोंमोन आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जेब्ला जोङो आफादखौ जोनोम होनानै खामानि मावो बे समनिफ्रायनो आफानि आङो थुलुंगा मोनदों अननाय मोनबोदों आरो फोथायनाय जि मोनसे अनलायनाय बेखौ लानानै आफाया आंनो थुलुंगा होनाय जि खामानिफोरखौ मावबोदों बुंनो थाङोबा बे बाथ्राफोरखौ आङो बावनो हानाय नङा आरो बेयो अरायबो मोनसे आंनि जिउआव गोथां बिसम्बि जानानै थागोन मानोना आं बुंनांगोन आफाया आंनि फरायनायनि जि मोनसे बिबानखौ लानानैहाय बा आंखौ जि मोनसे गोदान जिउ होनानै बुंनो थाङोबा जोनोम होनानै आंखौ हारिनि थाखाय खामानि मावनो थुलुंगा होबाय बोसोन होबाय आरो दिनैबो मावगासिनो दं आफानि थुलुंगानि गेजेरजों जोंनि रायजो राजा आइ आफानि थुलुंगानि गेजेरजों जोंनि माहारियारि आफादनि सावरायलायनायनि गेजेरजों जोङो जि थांखिफोरखौ मावदों बे खामानि मावनाया बावनो थाबथानायनि बाथ्रा मालाबाबो साननो हाया आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि सायाव आफाहा गोबां फोथायनाय दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फोथायनाय दङ बारग' बिएलटि अनसाय आफाद बा बिएलटि आफादनि सायाव फोथायनाय दङ दिनै जिहेतु जों मोनसे गोथार सान होनना बुंनांगोन रुंसारि जामिनि कुमार नार्जारि जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिनेस्वर बसुमतारि धोरोमनि बिफा बिथांनि थैनाय सानखौ जों नैथि बोसोरारि आफाद हिसाबैनो खुंदों बेयाव दिनै दा खुंनायनि माखासे जाहोन थाबाय दा बिथाङा सासे समाज सिबिसुला मानसिमोन सिरियै समाज सिबिसुला मानसिया मोननै रोखोमनि थायो खायफाया थारमाने माखासे एसे गावखौनो दिन्थिनानै समाज सिबियो खायफा खिन्थु स्रोदै समाजनि खामानि मावो थारमाने सासे स्रोदै समाज जौगानायनि खामानि मावग्रा सासे सुबुंमोन बिथाङा सासे मोजां फोरोंगिरि गावनि ओनसोलनि सोलोंथाइनि फोथाराव बिथाङा गोबां खामानि मावदों जेरै गोजौ फरायसालि गायसननायाव हेफाजाब होनाय आरो जौगाथाय आफादनि माखासे गावनि ओनसोलनि बनरगाव ओनसोलनि जौगाथाय आफादनि आफादगिरि हिसाबै जायगानि जौगाथायनि खामानि मावनाय आरो गावनि फिसा फिसौ थासेयावबो दा गुबुन गुबुनफोरखौ सोलोंथाइनि थाखाय थुलुंगा होनायल' नङा मदद होनाय बेफोरबायदि माबाफोरखौ नुनानै जों दिनै बिथांनि नैथि जोनोम सानखौ आफाद नाङैनो जों फालिदों आरो इयुनाव जोंहा मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे मिजिं दं दा आबादारि बिथिङावनो जा सोलोंथाइ बिथिङावनो जा बा समाजारि बिथिङावनो जा गुबुन गुबुन बिथिङाव जोंनि बर' हारिखौ गेरेमसा महर दानायाव बर' माहारियारि बाद दानायाव जायफ्रा थोंजोङै एबा खेंस्लियै मदद होलांबाय जे बिथांमोनखौबो जोङो सानसे सम लानानै जयै सिबिनायनि मोनसे थांखि लादों बेखौ जों फैगौ जोंनि कनफारेन्सआव डेलिगेटआव मोनसे थांखि लानानै जों बेफोरखौ फालिनायनि मोनसे सिद्धान्त लादों थारमाने जाहाथे बेफोर बिथांमोननि जिउ जारिमिना बिथांमोननि समाज सिबिनाय बिथांमोननि जिथु खस्थ' खालामनाय
बे जाहाथे अबथिरा जाना थाङा दा बिथांमोननि मुङाबो जाहाथे समाजनि जारिमिनाव जोंनि बर' हारिनि जारिमिनाव जाहाथे बिथांमोननि मुङाबो अराय गोजोर जाथों होननानै जों बेखौ लादों बेफोर थांखिखौ लादों थारमाने समाजाव जोङो दानि जिथु इयुन जोलै बे इयुन जोलैनि सायाव बैसोगोरा मानसिफ्रा माखासे कमेन्ट होयो जे गासैबो सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा थारमाने गाज्रि लामाजों आगान सुरदों होननानै खिन्थु जों बिनि गेजेरावबो माखासे मोजां दं होनना हमना लानांगोन दा बिमा बिफानि जिथु सोमोन्दोआ एसे फाराग जायोबा एसे दुखुनांथाव जायो दानि गथ' गथायफोरनि गेजेराव माखासेनि गेजेराव नुदोंबो आरो माखासेया माबा थिगैनो दं थेवब्लाबो नैबे बाथ्राखौ बुंनांगोन बिफाया जाहैबाय सोरगोनि गोजौआव बिफाखौ दोनो नङा होमबा मोनथाम बुस्थुखौ सोरगोनि जौसिन होनना बुङो मोनसेया जाहैबाय बिफा मोनसेया जाहैबाय गाव खमथाहालि बिराद बोलो गोरा जानानैबो सोरखौबा जुदि निमाहा होयोबा बेबो सोरगोनि गोजौआव थायोनो आरो निखावरि जानानै सोरबा जुदि दान होयोबा बेबो गोजौआव थायोनो थारमाने बेनिखायनो जायहा बिफा गोमाजादों बिसो मिथियो दा बिफाया माबादिमोन बिफा थैनायनि उनावसो अनुभब जायो थारमाने सोरहाबा जुदि बिफा थैजादोंबा बेसो अनुभब खालामगोन गतिके बिदि जादोंबा बिदिनिफ्राय जानगारना थानांगौ होननानै आं दिनैनि लाइमोनफोरखौ खावलायगोन जे बिमा बिफाखौ सिबिनाया मोनसे धोरोम आरो बेखौ अराय सम लाखिनांगौ होननानै आं खावलायनाया आंनिफ्राय थागोन सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव